अन्थाइनि दै लोंनानै गोबां रोखोमनि बेरामनिफ्राय रैखाथि मोनदों। कार्बि आलंनिफ्राय फैदों। आंना ओरैबादि माने खिथुआव दुमाल बादि जादोंमोन आरो हारसिं देरबोदोंमोन आरो सिगाङावथ' फिसासोमोन उनाव देरबोबाय थादों। ओमफ्राय देरबोबाय थानानै बे आइ आफानि दैखौ लांनानै लोंहैनायाव दा मोजां मोनदों आरो ना खनसे लोंनायावनो। आथिं आखाइ साग्राबो दंमोन आरो बेखौ लोंनानै मोजां मोनदों। खर'आ बिराद सायोमोन। बेखौ लोंनायनो दा मोजां मोनदों। दाब दाब जायगानिफ्राय फैनानै लांफैदों अन्थाइनि दै। अन्थाइनि दै लोंनानै सानाय सुनाय, अन्थाइ जानाय, लोमजानाय आरो बायदि रोखोम बेरामफोरा हामदों। 8 दिनसो लोंदों आरो आं प्रुफ मोनदों आरो बेखौ लोंनायनो दा मोजां मोनदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगाव थालिरबारि गामिनि थागिबि थिकेन्द्र बसुमतारीनि नखरनिफ्राय हरगासिनो दं अन्थाइनि दै। गोसोआव फोथायथि लानानै सानफ्रोमबो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय गोबां सुबुंफोरा अन्थाइनि दैखौ लांनो फैयो। अन्थाइनि दै लांनो फैग्राफोरा फोरमायनाय बायदिब्ला गोसोआव फोथायथि लानानै बे दैखौ लोंनानै गोबां बेरामफोरा हामदों। जर'खायै उदैयाव अन्थाइ जानाय, खर' साग्रा जानाय, उदै मोदोम सानाय, बिगुरनि बेरामफोरा हामनायनि फोरमान होदों अन्थाइनि दै लोंग्राफोरा। बे अन्थाइखौ माबोरै मोना आरो मानि थाखाय बे अन्थाइनि दैखौ हरनाय जायो बेनि सोमोन्दै नखरनि बिगोमा थिकेन्द्र बसुमतारीनिफ्राय मिथिना लादो। आफा शिब आरो आइ पार्बतीनि अननायाव दिनै आं मोननानै दिनै आइ आफा इसोर गुरुफ्रा आंखौ नैबे आइ आफा गावसिनि माबा सावगारिखौ बिमा गंगाजों सोमनानै हरनो थिननायलाय आङो दिनै मैयानिफ्राय दाखालि 15 आगष्टनिफ्राय आं हरनाय जादों। बेनि गेजेराव गोबां मानसियानो प्रुफ मोनबाय, बेमार आजारा मोजां जाबाय, हामगासिनो दङ, अन्थाइ गदों, एलार्जि, खुरु खुजालि, गावनि मोदोम देहा सोलेराव जेसेबांनाखि बेमार दं मानो बेफोरो मोजां जालांगासिनो दङ। उदैनि गासिबो जिनिसानो मोजां जागासिनो दङ। बेनिफ्राय आरो नै दाखालिसो आङो 26 थारिखआव आइ पार्बतीखौबो मोनदेरबावबाय। बे मोनदेरनायनि गेजेरजों आङो दाखालि आइ पार्बतीखौ आफाजों मिट खालामनानै मैयानिफ्राय आङो स्टार्ट खालामजेनदों। दा आङो दिनै आफा शिबजों आइ पार्बतीजों जोंखौ मोनसे पात्रआवनो दोननानै, मोनसे थालियावनो दोननानै दिनै हरगासिनो। फिसा मुनुसमाया फिसाफोरनो बेमार आजार मोजां खालामनो थाखाय दा लांगासिनो। फिसाफ्रा बयबो फोथायनानै लांदों। फोथायनानै लांनानै गावसोर लोंहैदों। मोजाङैनो जागासिनो। आंनो कमप्लेन होदों मोजाङानो थिगानो होननानै। आरो बे फैनायनि बेलायाव आङो बुंदों मुनुसमाया फिसाफोरखौ जायहा लांफैगोन बिसोरो गय जरा, फाथै जरा, थाखा जरा, बिबार जरा होनानै लांनांगोन होननानै गावसिनि गोसोबादि गाबख'नानै आइ आफा शिब आइ पार्बतीनाव गाबख'नानै गावनि देहायाव जेसेबांखि बेमार आजार गैया मानो बेफोरो जाहाथे मोजां जायो बिदि होननानै गाबख'नानै लांनांगोन। आरो हारसिङैल' नङा, बेहाय गावहा जानाखि न'खराव साबसे दङ बिसि फिसा गासिबो मोनलोंजोबगोन न'खरनि फेमिलियानो। ओमफ्राय गुबुन न'खरनो बारहोनो मोननाय नङा, गावनि न'खरावल' लोंनांगोन बे जिनिसखौ। ओमफ्राय बिनिखायनो आङो दाखालिसो मोननाय आइ पार्बतीखौबो ज' लगायनानै दिनैहाय गुना बारा जागोन। आफा शिबखौनो आङो गोबां बेमारखौ मोजां खालामनो हाबाय आफा शिबजोंनो। खुरु खुजालि गासिबो सिखारजोबनानै मोजां स्लिम जाजोब्बाय। सानाय सुनाय स्लिम जाबाय, गेसआबो मोजां जाबाय, गासिबो मथा मथि जाजोब्बाय आरोखि। ओमफ्राय आं दा आफा गणेशखौबो मोनदों। आफा गणेशखौ नाथाय सोमनानै हरनाय जायाखै, बेखौ दस्रा आसनाव दोननाय जादों। गासिबो आइ आफा साथामखौबो आं मोननानै दा बेखौनो हरगासिनो आरोखि। आङो बेखौ जोंनि न'नि बाउन्डारियाव मोनदों। एसे गोबावसै मोननाया, जों बाहाय रोङाखैमोन। दा आंनो दाखालि 14 जुनाव बाहायजेननाय जादों। बे बाहायजेननायाव आङो 15 जुननिफ्राय लोंनानै सानब्रै लोंनानै आङो जग होनानै आंनि अन्थाइया गदों आरोखि उदैनिफ्राय। आंनो बाहायजेनदों फार्स्टनो। बेनिफ्राय आंथ' मोनथियाखिसै बारा, बेजोंनो गदों खिन्थु अन्थाइजोंनो। ओमफ्राय आङो आइ आफा लोगो लानाय गुरुनाव बिसार लायनानै मोनबाय
मनसमिया फिसाफोरखौ खांनो बानोसो हरदों नोंसोर बिदि दोनखोमानानै लानो नांला नोंसोरो मनसमिया फिसाफोरनो बिमा गंगाजों दैखौ सेरनानै लगायनानै हरनांसिगौ गाबोननिफ्रायनो बिदि होननायाव आङो होनांदों आरोखि दा सोमब्रोमब्रोम आङो 2018आव मोननाय जादोंमोन आं मोनथियाखै बाहाय रोङाखै बेहाय जेरै अजन बेबो अजनानो दाबो वेटआ जेबो खमायाखै दाबो खमायाखै आरोखि जों जिहेथु गार्जेनखा नालाय जों दांनो मोनो सोमब्रोमब्रोम एसे गुफुर बिदि आरोखि ओमफ्राय नै आइ पार्बथियाबो बिदिनो सोमब्रोमब्रोम आं आइ पार्बथिखौ नै दाखालि आगष्टनि अक्ट'बरनि 26 थारिखआवसो मोननाय जादों आरोखि ओमफ्राय बेखौबो बिसार लायनानै मोनबाय आइ पार्बथि आफा गनेश होननानै बेवहायनो बुंनायलाय आइ आफाया मोननैजों ज' हरनांसिगौ ओमफ्राय मोजाङानो जासिगोन बेमार आजारा मोजां हामसिगोन होननायलाय आङो नै दाखालि बिस्थिबाराव मिट खालामनानै आइ आफाखौ मिट खालामनानै हरजेननाय जाबाय आरोखि दा सामफ्रामबो रायजो राजाफ्रा फैनानै लांफैयो रायजो राजाफ्रा ओमफ्राय गावसिनि प्रमान जानायखौबो खोन्थालाङो आरोखि बिसास खालामनानैनो लोंदों मोजाङानो जादों ओरै होनो आरोखि गावसोर आं मोजां मोनबाय ओरै होननानै गावसोर खिन्थालाङो आरोखि जुदि नोंथांनि न'खराव जोंनाव फैयोब्ला आं कमिटि गठन खालामनानै होबाय गामिनि रायजो राजा आइ आफाखौनो आंबो हारसिं हाजोबा बे खामानिखौ मावनो बिदि होननानै आं कमिटि बानायनानै होनानै दा कमिटियाव 10 थाखानि रिसिप्ट लानांगोन बे रिसिप्टखौ लानानै हाबफैदो गेटआव नोङो जा थाइसे होयो थाइनै होयो थाखा जरा होनानै नोङो हाबदो सेन्देल फैथा खुनानै गय जरा लानानै दैखराव आथिं सुखांनानै गय जरा फाथै जराखौ सुनानै जोंनि होनाय आसनाव थांनानै मुक्ति लानानै आफा शिब आइ पार्बथिखौ गाबज्रिनानै मुक्ति लानानै गावनि बेमार आजारखौ गाबख'नानै मुक्ति लानानै सान्तिखौ आजावबानो जाबाय आरोखि दक्षिणा होनानै दा बिगासिनो आरोखि आङो जोंना क'क्राझार गोलैबाय जिल्लाया ओमफ्राय सिम्बोरगाव आनसलिक जोंना ओमफ्राय गामिया थालिरबारि आंना थिकेन्द्र बसुमतारी आंना बिसिना ओमफ्राय मिनु बसुमतारी फिसाजोआ दङ कलेज फरायगासिनो हायना बसुमतारी दा खालमासि बिए फाइनाल होगोन दा 5 सेमिस्टाराव हाबबाय आरो सासेया नै दासो 1 सेमिस्टार सेकेन्डारियाव थांदों आरोखि दा बे फिसा उन्दैनावनो सफनायखानाय आरोखि आफा शिबखौ मोननायनि उनाव नै दाखालि दुर्गा फुजानि सिगां नोंस्रा मोनबावगोन फिसा होननानै सफनायदों आरोखि फिसा उन्दैनाव ओमफ्राय है नै एसे गोबाव थानानै आफा गनेशखौ मोनबाय आरोखि फिसायानो आं मोननायनि सिगां 26 थारिखनि सिगां बेबादि आरोखि दा बेखौनो जों ज' खालामनानै हरगासिनो दा रायजो राजा आइ आफा बिथांमोनहा लांफैगासिनो आरोखि कार्बि आलंनिफ्राय फैदों बेनिफ्राय जोंनि जायगायाथ' पान्दुगाव लांहिन टाउनावनो आरो ओमफ्राय आंनिया बे आइ आफानि बे दै सान्थिखौ लांफैदों आरोना आंना ओरैबादि माने खिथुआव दुमाल बादि जादोंमोन आरो हारसिं देरबोदोंमोन आरो सिगाङावथ' फिसासोमोन उनाव देरबोबाय थादों ओमफ्राय देरबोबाय थानानै नैबे आइ आफानि दैखौ लांनानै लोंहैनायाव दा मोजां मोनदों आरो ना खनसे लोंनायावनो ओमफ्राय आं बेखायनो दा लांफैबावनाय जादों आरो माब्लानिफ्राय जेनेबा आंथ' थारिख थुरिखथ' मिथियासै जेनेबा आं खनसे लांफैबाय आरो बेसे गोबाव जाथावथाव ओरैनो जानाया बारा गोबावानो जायाखै सप्ता खननैसो जाबाय नामा बेनि गेजेरावनो 8 दिनसो लोंदों आरो आं प्रुफ मोनदों ओं प्रुफ मोनदों आरो दा बेखायनो आं फैनाय जादों आरो लांफैनाय जादों मारै बेयाव बिदि दं होननानै मिथिया आंना फिसाजोआ बै माबायाव खेरखामुरियाव सासे हरनाय दं नालाय आरो ओरै बालुकजरायाव सासे हरदों आरो ओरै दिब्लायावबो सासे हरदों साथाम नालाय दा बे फिसाजो देरसिना मुथुफाराना लांफैनानै बेयो होनदों आरो आंनि खर' सानाया बै बाबानि दै लायनानै लोंनानै मोजां मोनदों आइ नोंबो हामबाय बायगोन खोमा फै होनदों आरो ओमफ्राय दा आं बावनो बिसास खालामनानै फैनाय जादों आरो ओं जों एखे सानैबो माने बेखौ बिदि हामनाय एसे प्रुफ मोनदों होननाय बुंनायखाय आंहाबो आथिं आखाइ सानाय आरो आंनाबो खर'आव बिदिनो मोदोम बारायनाय दं बेफोर हामगोन बे होननानै आंबो दा दै गोथारखौ लांनो होननानै फैदों दिनै प्रथम लांजेन ओं दिनैसो प्रथम आंना दंमोन ओमफ्राय आथिं आखाइ साग्राबो दंमोन आरो बेखौ लोंनानै मोजां मोनदां हा नोंथाङा बबेनि बे गामिनि थालिबारिनि दैखौ लोंनानै दा नोंथांनि देहाया मोजां जाबाय देहा मोजां मोनबाय औ खर'आ बिराद सायोमोन बेखौ लोंनायनो दा मोजां मोनबाय दा जेबो मोनासै लोंनायनि बेसे गोबावनि उनाव नोंथांनि बिदि सानाय सुनाय दसेनो लोंनायनि
माबा 1 घन्टानि उनावनो उदै सानाय मोनग्रोदोंमोन आं उदै सानायाबो गोदो सेंग्रायाव दंमोन ओमफ्राय दसेनो सागादों आरो बे दैखौ लोंनानै आंबो दै गोथार लानो फैदों माबा जादों नोंथांनि देहायाव? न'आव आंना जानाया आंनो जादों मेगना पावार खम जानानै दं अपारेसन खालामनो नागिरदोंमोन आं दा फैसा गैयैखाय बे फैबाय दा फोथायनायजों दै लोंनानै लोंनाय मोजां जागोन हिन्जावाबो एसे बेमार जादों बेखौबो दै गोथारजों हामथों होननानै लांफैबाय आं फैसा गारनानैबाबो थ' बे गामिनिनो माने आंनाव मोदोम गंसे खुरुजोबमोन आरोखि बे खुरु जानाया माने खमसे खम 25 बोसोरनि बारा 30-35 बोसोरानो जाहैबाय आरोखि अनेक डाक्टारनि मुलि जादोंमोन आङो ओमफ्राय जेबो स्लिम जायो ओमफ्राय बेरखांफिनबाय थायो हामा आरोखि ओमफ्राय नैबे दाख्लै बैसागाव बिराद लोमजादोंमोन आङो डाक्टारा आंखौ दांनानै बिजि थुनो मुगैलायबावबाय मा मोदोम खुरु गंसे खुरुजोब होननानै ओमफ्राय नै दाखालि बाव जेला जोंहा आगष्टनि 15 थारिखआव दै हरजेनबाय बेनिफ्रायनो आं लांनानै लोंहैनाय जादों बेखौ लोंनानै स्लिम जाजोब्बाय आरोखि दा खुरुआ मोदोमाव दा बर्थमान जेबो सिथर गैला आंनि मोदोमाव आरोखि बेखौ लोंनानैनो औ दा बेनो आरोखि आंनि प्रमाना